खुलुमबाय दिनै 19 फेब्रुवारि 2024 समबार गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नुनमाटी ओनसोलाव जुलि जानाय हलनिफ्राय हिन्जाव गोदाननि सनाफोर आरो हिन्जाव गोदाना हाबायाव गाननो थाखाय गाननो लाबोनाय ड्रेसफोरखौ सिखावा खावना लांखुमादों आरो बे जाथाया क्रन मेरिज हलाव जादोंमोन नुनमाटी ओनसोलाव जादोंमोन आरो बेफोर गासैबो जाथाया सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जादों। जाथायनि उनाव हौवा गोदाननि नखरनि मानसिफोरा नुनमाटी पुलिस बादाव थांनानै एफआइआर होनाय जादों आरो एफआइआरखौ लानानै नुनमाटी पुलिसआ सिखावखौ नागिरगासिनो दङ। रङिया पुलिसआ रङियानि बालागावनिफ्राय आयेननि बेरेखा ड्राग्स फालांगिरि खालामग्रा सानै बिफा आरो फिसाज्लाखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय ड्राग्सजों लोगोसे 3,65,500 रांबो बोखांदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय इसाक आली आरो असलाम हुसेन। दा बिसोरखौ एरेस्ट खालामबाय आरो बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। सम थानायावनो जौगाथाय खामानि मावग्रा हानजायाव हाबफैनानै रायजोनि जौगाथाय खामानियाव आखाइ होफैनो थाखाय कास्टम बसुमतारीखौ खावलायदों। एमसिएलए सन्जय सरगियारिनि गोख्रों फिनजाथाय कास्टम बसुमतारीनिसिम। बसुमतारी बिथांखौ आङो मोजां सिनायो। जेब्ला जोङो इलेक्सन गेलेनो ओंखारदोंमोन आरो बैखिनि समावनो BTR एग्रिमेन्टनि उनाव हरिसिङा समस्तियाव लिसिं फाख्रिबारि गामि आरो हरिसिङानि स्टेशन ब्लकआव जोङो एखेलगे आंनिनो इलेक्सन केम्पिंआव बिथाङाबो ओंखारफादोंमोन आरो बिथाङा बैखिनि समाव आबसुनि सेन्ट्रेल कमिटिनि एजुकेशन सेक्रेटारिमोन आरो BTR सुक्ति जाखांनायनि उनाव जे केम्पिं इलेक्शन आरो बहायनो बिथाङाबो मुखुब लादोंमोन बाहागो लादोंमोन। दा दिनै खोनानो मोन्दों बिथाङा ससियेल मिडियानि दारै इलेक्ट्रनिक मिडियानि दारै आरो गावसोरनि जे सुबुं गौमा बे हाबाफारिफोराव बुंनाय जों खोनानो मोन्दों जे BTR एकर्डनि जि गोहो आरो बोलो बियो खोमाना लाबाय आरो BTCनि गोहो बोलोनिख्रुइ गाहायाव फैबाय बेबायदि बाथ्राखौ बुंनाय जोङो खोनानो मोन्दों। BTR एकर्ड एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावनो हाग्रामा महिलारि बिथाङा फंसे खोथा बुंदों जे BTR एकर्डनि जि दफाफोर जि आर्टिकल्सफोर जि क्लजेसफोर बियो जुदि फारियै गमामायैनो जुदि इमप्लिमेन्टेसन जायोब्ला बियो आलादा रायजो जाहैगोन। दा बेखिनि बेलायाव कास्टम बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनो सोंना लाब्लानो जायो बे बाथ्राखौ। आरो जुदि BTR एकर्डआ जुदि गाज्रियानोमोनब्ला धीरेन बर' बिथाङा मानो सुक्ति खालामखो? BTR एकर्डआ जुदि गाज्रिमोनब्ला अब्ला हाग्रामा महिलारिया बहाय उइटनेस सिगनेटरि मानो जाखो? दा BTR एकर्डनि दफाफ्रा गाहायाव फैदों BTC एकर्डनि दफाफ्रा मोजांमोन। बे बाथ्राखौ जुदि क्लासिफिकेसन खालामनो आरो मोनथिनो जुदि बिथाङा गोसो जायोब्ला दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव अनेक मोजां मोजां पलिटिकेल साइन्सनि स्टुडेन्टसफोर दं, एस'सियेट प्रफेसार्सफोर दं आरो बेबायदि कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट्सफोरखौ लानानै बिथाङा अन्तत BTC एकर्ड आरो BTR एकर्डनि दफाफोरनि गेजेराव मा फारागथि दं बेखौ बिथाङा जेन माने मोनथिनो हायो। BTR एकर्डनि अबजेक्ट्स अफ द MOS क्ल'ज 2आव खुब माने स्पष्ट लिरनाय दंखायो बहाय टु अगमेन्ट द एरिया एन्ड पावार्स अफ BTAD एन्ड स्ट्रिमलाइन इट्स फांसनिं। बे बाथ्राया बहाय एकदम स्पष्ट लिरनाय दंखायो। दा बिथाङा बे जिथुनिखि अबजेक्टिभ्स अफ द BTR एकर्ड बे एकर्डनि आर्टिकोल 2 साब क्ल'ज 1 बेखौ जेब्ला फरायना नायगोन अब्लानो बहाय स्पष्ट भाषा लिरनाय दं। BTCनि जि एकर्ड 5.7 हाग्रामा महिलारिनि जिथुनिखि एकर्ड आरो बहाय स्पष्ट लिरनाय दंमोन that the office of the deputy commissioners and the superintendent of police will be outside the superintendents on control of BTC एकदम स्पष्ट लिरनाय दं। थारमाने BTC एकर्डआव मालाबाबो सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस आरो डिपुटि कमिशनार्स बिथांमोना नैबे BTCनि सासननि सिङाव थानो हाया। दा बिथांमोना लिरना लाबोदों। BTR एकर्डनि 4.5 दफायाव बहाय खुब माने स्पष्ट लिरनाय दं that the deputy commissioners and the superintendent of police shall be or normally transferred with consultations with the chief executive member of the BTC। दा बेबायदिब्ला सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस आरो डिपुटि कमिशनार्स बिथांमोनाबो जोंनि सिङावनो फैबाय
आरो BTR Accordआ जुदि बिथांनि बुंनाय बायदिब्ला जुदि बे गाहायावनो जुदि फैबायब्ला दिनै बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिला बोरै जाखो दिनै बिथाङाथ' गलाघाटनि सासे सुबुं आरो बे हिसाबै बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिला गलाघाटसिम सहैदों आरो जुदि BTR Accordनि जिथुनाखि गोहो बे जुदि खमायदोंब्ला एक्सटेनसन अफ एरियासा बोरै जाखो गहपुरसिम अलरेडि गभर्नर नटिफाइड 11 माने फार्स्ट 11 of माने 2023 बहाय गभर्नर नटिफिकेशन माने फैबाय दा बिनो द अबजेक्टिव्स अफ द BTR Accord एज पार द क्लोज टू augmentation of area and powers of the BTAD and to streamline its functioning नैबे भाषायानो बहाय खूब माने स्पष्ट माने लिरनाय दंखायो दा बेखिनि बेलायाव जिहेतु NDBआ बे सुक्तिखौ खालामदों आरो दुलाराय फरायसा आफादा बे सुक्तिखौ खालामदों इउनाइटेड बर' पिपल्स अर्गानाइजेशना बे सुक्तिखौ खालामदों दा जोंहा नांबोनायनि मोनसे लिगेसि दं मोनसे स्पिरिट दं आरो बेनिखायनो कास्टम बसुमतारी बिथांखौ बुंगोन जे जोंनि BTR Accordआ मोजां जादों गाज्रि जादों बेफोर बाथ्राफोरखौ बुंनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो आरो गोनांथि जुदि जायोब्ला बिनि सायाव बिथाङा जे जि पलिटिकेल साइन्सनि एक्सपार्ट्सफोर कन्स्टिटिउसनेल एक्सपार्ट्सफोर बिथांमोननि खाथियाव थांनानै जे BTR सुक्तिनि जि दफाफोर आरो बे दफाफोरखौ मोजांनो मिथिना लानाया मोजां बेजों लोगोसे प्रमद बर'खौ माने मोनसेबो खामानिखौ जौगानाय खामानिखौ मावनो हायाखै होननानै बिथाङा मैयाव एसे बुंफोरदों दा बे बेलायाव जेब्ला बिथाङा एजुकेशन सेक्रेटारि दङमोन आबसुआव अब्ला बिथांमोनानोथ' जि माने हाइलि एजुकेटेड इयुथ्सफोरनि कारणे APSC UPSC JE नैबेफोरनि माने कचिं सेन्टारनि खोथाफोरखौ बिथांमोनानो बैखिनि समाव मोनसे थिंक टेंक हिसाबै मोनसे मा होनना बुङो स्ट्रेटेजि लाबोबाय थादोंमोन दिनै जों नुनो मोन्दों जे BTRआव 40 जन जोंनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना APSCआव उइदाउट एनि माने थाखा फैसा रां रुफा होआबालानो दिनै बिथांमोना मोन्दों दिनै एक्सटेनसन अफ एरियासा जादों मैया दाखालिसो JEE बहाय 38 एक्सपिरियेन्स केन्डिडेट बिथांमोना मेन एग्जाम क्रेक खालामबाय दिनै प्रमद बर' बिथाङा जुदि जेबो मावाखैब्ला दिनै बिथाङा अबे जायगायाव दं बेखौ एसे मिथिना लानाया मोजां 3 बोसोराव मोनसे नर्मेलसि सिटुएशन्स फैबाय फियार साइकोसिस दंमोन जोंनि ओनसोलफ्राव कुनु माने माहारि बे माहारिजों बै माहारि नायलायनो हानाय आरो हायै बेबायदि मोनसे परिबेस दङमोन 3 बोसोर जिथुनिखि जोंनि ओनसोलाव जि फियार साइकोसिस दङमोन मोनसे कन्जेनियेल एटमस्फियारा जोंनि गेजेराव दा फैबाय आरो बे एकमात्र प्रमद बर' बिथांनि दारै जादों दा हाग्रामा महिलारिनि समाव 2008 सनावनो कमिउनेल कनफ्लिक्ट कन्टिनिउआसलि आप टु 2014 सिम जे 6 इयार्स मोनसे फिसा काउन्सिला बेबायदि मोनसे कनफ्लिक्टजों जुदि बुंफबना थायोब्ला बे ओनसोलाव माब्लाबाबो डेभेलपमेन्ट जानो हाया आरो जायनि कारणे BTC ओनसोला आरो बर'फोरा बे ओनसोलनि हाग्रामा महिलारि दैदेननाय समाव जि अहान्थि आरो जि आन्डार डेभेलप आरो बेखौसो जोङो मोनदांनो मोन्दों दिनै प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय जि सरकार दैदेननाय खुब माने स्मुथलि थांगासिनो दं आरो बेबायदिनो फैबाय थानाय समफोरावबो बे सरकारानो आरामसे माने थांगोन आरो बेनिखायनो बेखिनि समाव कास्टम बसुमतारी बिथांखौ आङो खावलायगोन जे नोंथाङा जिहेतु आबसुआवनो मावनानै दंखायोमोन मोनसे समाव आरो नोंथांखौ जोङो खावलायगोन जे UPPL दोलोआव नोंथाङा हाबफै आरो बेबायदि जोंनि प्लान एन्ड स्ट्रेटेजि आरो जि मेकानिजम जि मिजन एन्ड भिजन जोंनि प्रमद बर' बिथांनि जाहाथे बिथाङाबो सामिल जाफानानै अंशिदार जानो हायो बे ओनसोलाव जौगानाय आरो डेभेलपमेन्ट लाबोनायनि थाखाय नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि